दिनै बे समाव बयखौबो खुलुमबाय रायजोफोर। दायो 11 बाजिबाय। दिनै जोंनि बर'नि थाखाय मोनसे स्पेशल डे, जारिमिनारि सान। दिनैनि सानावनो 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव जोंनि सेन्ट्रेल एबसुआ जोनोम जादोंमोन। एबसु माने अल बड' स्टुडेन्ट इउनियन, दुलाराय बर' फरायसा आफाद, बेयो जोनोम जादोंमोन। बेखौ लोब्बा लानानै दिनै बे जोनोम सानखौ जोंनि गहपुरनि बरफुख्रि हालामनि बे गुवार गेलेग्रा फोथाराव बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बानजायनायाव बे जोनोम सान हाबाफारिखौ जों दिनै बेवहाय फालिनो लादों। फुंनि हाबाफारिया अलरेडि जोबलांखांबाय। आं मोनफैनायाव एसे लेट जादों। फुंनि हाबाफारिखौ नोंथांमोननो आं दिन्थिनो हायाखिसै। थेवब्लाबो फैबाय थानाय हाबाफारिफोरखौ जोबजासे दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा फ्लेग बिरहोनायनि हाबाफारिया जोबखांनायनि उनावहाय जेरैहाय जोंहा मुंख्लं बावनाय हाबाफारि थायो। जेरै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारिनि सिगाङाव जों आलारि बाथि लगायनाय आरो लोगोसे गोबां आगुनि गायसनगिरि बिथांमोननि सावगारिखौ बेवहाय दिन्थिनाय जादों। बिथांमोननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनायनि थाखाय जों बयबो आर'ज गाबदों। दा नै हाबाफारिया अलरेडि फुङाव जोबलांखांबाय रायजोफोर। दा जोङो 12 रिंगानिफ्राय दिनैनि गेवलां मेला जागोन। बेवहाय रायजोफ्रा लासै लासै फैगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। फुंनिफ्राय फ्लेग हस्टिं आरो मार्टियार्स टम्ब बेखेवनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनावहाय मोनसे गोजोन एबा सान्थिनि हान्जा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। दा बिथांमोना हान्जा सुरनाया दायो नै जागासिनो दङ। बिथांमोना गोबां गोलाव लामा एरिया हान्थिनानै दायो जोंनि गाहाय जायगायाव फैफिनबाय। गासिबो माहारि दानायनि स्ल'गान होयै होयै बयखौबो एनकारेज खालामनानै माखासे एन्टि ससियेल हाबाफारिफोरखौ नागारनांगौ होननानै बे हाबाफारिखौ दिनै लानाय जादों आरो बेबायदिनो जों बोसोरफ्रोमबो लाबाय थाखानाय जायो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गोबां फरायसुला फरायसुलिफोर बाहागो लादों, उन्दैनिफ्राय गेदेरसिम। गोबां बुरजा बाहागो लादों। रोमै रोमै नुहुरनाय हरै दंबावो उनथिंजाय। जोंनि माहारियारि गोथार आफाद एबसुनि जोनोमा 1967नि दिनैनि बे 15 फेब्रुआरि क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव जोनोम मोन्दोंमोन दिनैनि सानावनो। बेनिखायनो बे सानखौ जों गोथार सान होननानै जोङो बुंनो हायो।
एबा बर'नि मोनसे जारिमिनारि सान होननानै बुंनो हायो मानो होननानै बुङोब्ला बे आफादा जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम गोबां दुखु सुखु खैदां खैफोद बारसोमबोनानै बर'खौ फोथांनायाव गोबां बिहोमा होबोबाय बेनि गेजेरजोंनो गोबां बर'फोर दैदेनगिरि बर'नि माखासे लिडार्सफ्रा जोनोम मोनबाय आरो बेजोंनो बर'फ्रा थांनानै थानायनि गेरेमसा माहारि दानायनि थांखि बिथांखि लानो हाबाय दा बिनि थाखाय जोङो बे सानखौ स्पेसियेल डे होननानै जों बुंनो नांगोन दा दिनैनि सानसेनि हाबाफारियाव जोङो दिनैनि बे जोनोम साननि सोमोन्दै सावरायगोन नोंथांमोननोबो आं दिन्थिलांबाय थानो आङो नाजागोन खालामनानै गोबां ओंखाम उखैनाय आरो दै गांनाय मोनदों जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा ओंखायनो दा बेयाव माखासे एसे जानायनि बेब'स्था खालामदों नै जोंनि 52थि एबसुनि जोनोम सानखौ फालिनायाव जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि बे हाबाफारिया दा केक हानो लागासिनो दङ दा बिनि सिगां जोंहा नै बेवहाय दङ सार सेन्ट्रेल एबसुनि बिबानगिरि सार आरो लोगोसे गोबां जोंनि बिबानगिरिफोर दङ जोंनि बिश्वनाथ जिल्ला एबसुनि आफादगिरि फंबाय आरो एडभाइजार आदा आरो लोगोसे गोबां आनसलिकफोरनि आफादगिरि नेहाथारि गोबां मेम्बार्स बिथांमोना बेयाव जमा जादों दा जोङो नै बे हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथाय साननि लोब्बायाव दिनै जि मोनसे केक हानाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां आलासि सारमोन बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि फोरोंगिरि आरो समाज सिबियारि साफ्रोमबो सारमोननिसिम फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसननाय सान एबा जोनोम साननि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय दायो जोंनि बिश्वनाथ जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथाङा केकखौ हाबाय Happy birthday to you. Happy birthday to Absu. Happy birthday to you. Happy birthday to you. बोसोनगिरिनो दोहरदोब्रा बोसोनगिरि बिथाङा गिबियावनो दोहरबाय आरो ओरैहाय बिथांखौ बोसोनगिरि फै बयबो फैगोन जों आफादगिरि गाहाय नेहाथारि जों बयनोबो खबरसे खबरसे दोहरजोबनांगौ फिसा हानानै होदों मालाय हानना जासिगोन ओरैनो फिसा फिसा हानानै दोनदों जिल्लानि गासै बिबानगिरि बिथांमोन नै फारियै बे समाव आंजों दङ बारग' बिबानगिरि आदा बिबेकानन्द ब्रह्म दा आदाया दिनैनि बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै रायजोफोरनो माखासे उइस हरनो नागिरदों आरो बेजों लोगोसे माब्ला आरो बबे समाव जोनोम जाखो बेखौबो फंनैसो बुंगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोर जि जोनोम सान बे जोनोम सानाव गासै बुहुमनि बर'फोरनो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बे समाव जासिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम जादोंमोन जोनोम जानायनि उननिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जेंना जेंसि खैदां खैफोद गासैबो बिथिङाव हाबा मावबोदों आरो इयुनावबो
दिनैनि उनावबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांनाय बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय जिखिनि बाथ्राफोरखौ जोङो हारियाव फोसावलांदों बेखौ लानानै सिगाङाव लानानै बिथा खालामनानै बयखौबो इयुनाव बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि बेलायाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आङो गुरै खावलायबाय। गोजोन्थों। रायजोफोर बे समाव आंजों दं नै जोंहा बिश्वनाथ जिल्ला कमिटि एबसुनि गोदानै सायख'जानाय आफादगिरि फंबाय सांगल गयारि। बिथाङा गोदान सायख'जादोंब्लाबो गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो मावबोगासिनो दं आफादगिरि बिबानावनो। बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै आरो देग्लाय जों आरो जाबसिननानै फंबायखौ बे एखे पदआवनो दोनबावबाय। दा दिनै एबसुनि जोनोम सान 52थि जोनोम सान, बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि बे राजगड़ बरफुख्रि हालामनि सिङाव थानाय नेशनेल एकाडेमि बरफुख्रि नेशनेल एकाडेमिनि गुवार गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारिखौ जों लादों। दा बेवहाय फंबाया माबायदि फिल खालामदों आं बेखौ सोंनो सानदों आरो दिनै जे बोसोरफ्रोमबो जोनोम सान मोनबोबाय थायो, दा नैबे जोनोम साना एसे जोंनि थाखाय एसे जारिमिनारि जोनोम सान नामा आं बिदिबो सानदों। दा बेखायनो फंबायखौ बिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। गिबियावनो आङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै जोङो 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोनोम सान, बे जोनोम सानखौ जोङो जिल्ला हिसाबै जिल्लानि सिङाव थानाय सोनाब गफुर दख'रा एबसुनि बरफुख्रि बड' नेशनेल एकाडेमि जि गेलेग्रा फोथार, बेयाव जोङो हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनै जोंहा मोनसे गोग्गाथाव सान, रंजानाय सान, मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा फैयै फैयै जिथु 52 जाफैबाय 52 बोसोर, बेयो जोंनि थाखाय खोब साननो गोनां। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखायनो जोनोम जादों। दा बे समाव आङो बुंगोन जोंहा जिल्ला हिसाबै गोबां जेंना जेंसियाथ' दङ। जोङो जिहेतु नैबे बिश्वनाथ जिल्लायाव गोबां खना खनला जिथु बर'फ्रा रायजो जानानै दङ। दा बेयाव जोङो हारि हिसाबै बा थांनानै थानांगौबा जोङो निस्सय जोंनो गोबां माने खौसेयै खामानि मावलांनायनि जिहेतु गोनांथि दङ। दा आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव समनिफ्राय खामानि मावबोदों। दायो बे खामानि मावबोनायाव आङो जिल्ला हिसाबै गोबां जोंनि जिल्लानि सिङाव जेंना जेंसिया दङ। दा बे हिसाबैनो जों बै गासिबो जेंनाफोरखौ लानानै खामानि मावबोबाय थादों। नाथाय नैबे समाव बांसिन जोंनि बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजानि जि लुबैनाय हास्थायनाय, बियो नैबे दाख्लै एसे साननैसो सिगां माबा मोनसे जोंनि ओनसोलनि बा बिश्वनाथ जिल्लानि गासै रायजो राजाफोरनो माबा मोनसे होफैनाय बायदि मोनसे मोनदों। दा नैबे समाव आङो दिनै जोनोम सानखौ फालिनो मोननानै आरो बयनिख्रुइ एसे साबसिनै गोजोननाय मोनदों आरो आङो खावलायगोन। दा जोङो जोंनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय जिहेतु आन्दलन खालामदोंमोन। बै आन्दलन खालामनाय समाव जिहेतु गोबां एकर्ड जाबाय, 3 एकर्ड जादों। दा 2 एकर्डआव जोंनि बे बिश्वनाथ हालामनि बा सनितपुरनि माने जथेस्थ' बर' रायजो राजानि आरो नैबे गफुर हालामनि गोबां गरिहना दङ। दा बै समनिफ्राय जोङो जिहेतु 2 एकर्डआव जेबो बेबायदि माने बिटिआर जितु बड'लेण्ड ओनसोल मोनसे प्रखाकनिक बेबस्था बेयाव थांनो मोननाय जायाखैमोन। नाथाय नै थांनाय जि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जितु मोनसे सान्थि गोरोबथा जानानै थांबाय। दा बे गोरोबथा बायदि जों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया मोनसे हाबफानो मोननायनि मोनसे दफा दंमोन 3.1। दा बे दफा बायदि दाख्लैयो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिहेतु गणतन्त्र दिबस 26 जानुवारि
मोनसे एनाउन्स जोङो बाइट होनाय नुनो मोन्दों जे गफुरसिम जिहेतु बिटिआरआव हाबफानो मोनबाय बा लानाय जाबाय बेबायदि घोषणा खालामदों। दा बेखौ मिथिनानै बा जोङो मावफुंनो हानानै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजायाबो गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाया बे समसिमहालागै दुलाराय बर' फरायसा आफादखौ नांगौ समाव गोनांथि समाव बायदि समाव हेफाजाब होबोनायनि थाखाय आङो जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरि आरो बर' रायजो राजा बिथांमोनखौ आङो दिनै नैबे जोनोम सानजों एसे लोब्बा लाखिनानै साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाखौ रोजा रोजा साबायखर जासिदों बयबो हेफाजाब होनायनि थाखाय। आरो आं बे समाव खावलायगोन जे आरो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। जोङो गोबां माने न' सिंनि जोंनि सिङारि माखासे समाजारि बिथिङाव खामानि मावनांगौ दङ, सोलोंथाइ बिथिङाव जोङो खामानि मावनांगौ दङ आरो जोंनि नैबे जिहेतु दा जास्ट माने एनाउन्सल'सो जादों दा बेयाव जोङो एसे गोबां खामानि मावनांगौ दङ। बेनिखायनो आं सानदों जोंनि गेजेराव थांनाय माखासे समफ्राव एसे गेना गिनि दंलायब्लाबो गोरोन्थि बुजिलायनाय दङबाबो नैबे समाव जोङो बयबो ज' जानांगौ खौसे जानानै जोङो खौसेयै थाबायलांनांगोन जोङो नांनांगोन बयबो सुबुरुनफोरखौ होलायनांगोन। आं बेनिखायनो बयखौबो दिनै आरो खनसे फिन नोंथांनि नैबे चेनेलनि गेजेरजों आङो जोंनि बिस्तार हालामनि बर' रायजो राजाखौ जों खौसेथियै थानो थाखाय खावलायबाय। आङो बेखिनिखौ दिनै बेखिनिखौनो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों फंबाय, आफादगिरि फंबायनिसिम गोजोननाय थाबाय बेखिनि बाथ्राखौ रायजोफोरजों फोरमायनो थाखाय गोजोन्थों। मेगा 52थि एबसुनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै पेन सावरायनाय हाबाफारिया जोंहा जागायदों। जोंनि सावरायमेलाव बाहागो लाफैदों आरो गुबुन गुबुन गामि आफादनि गासै बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोनोम सान बे जोनोम सानजों सावरायनो लानाय हाबाफारियाव नोंथांमोना जोंनि जि सावरायनो बेखौ जाफुंहोनायाव मदद होफैनायनि थाखाय गिबियाव आङो जिल्ला एबसुनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। मोनसे गोलाव जारिमिन, जाय जारिमिनखौ गोसोखांनानैनो आं सानो उनाव फैबाय थानाय जि जाथि दानायनि बड'फा उपेन्द्रनाथआ बुंलांनाय बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थांनायाव बै जालांनाय जि जोंनि फिन जाथायफोर बैखौ गोसोखांनानै हारि फोसाबनायनि बेलायाव आं सानो जोङो बयबो ज'यैनो गोग्गो समाज आरो जोंनि गेजेराव जोंनि बिदा फंबाय बिनानावमोनखौ साफा साफा सुबुं दोन हिसाबै जोङो सोरजिनो हायो हारियाव। बेवहाय जों बयबो बाहागो लागोन होननानै आङो दिनैनि बे गोथार 52 बोसोर बैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमनि सानाव आङो आंनि बिबुंथिनि गेजेरजों बयखौबो गुरै खावलायदों। बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनायजों लोगोसे आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो खावलायदों। जोंनि गेजेराव सफैनो हाबावदों पिपल जयन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बिश्वनाथ जिल्लानि मानगोनां आफादगिरि स्टेफेन बसुमतारी सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो खावलायदों। लोगोसे जोंनि गेजेराव सफैनो हाबावदों NIOS नि एसिस्टेन्ट कोअर्डिनेटर मानगोनां नुमल चन्द्र बसुमतारी सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनायजों लोगोसे आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायदों। दा 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे सावरायमेल लादों बे सावरायमेलखौ सामलायनाय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोब गोजोनदों
दिनैनि बे समाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोनखौ हांख्रायनाय बायदियै नोंथांमोना जे लैहोर लैहोर फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। दिनैनि बे जारिमिनारि सम दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनि उनाव दिनै 56थि बोसोर जाबाय। दा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 56थि जोनोम सानाव दिनै नोंथांमोनखौ लोगो मोननानै खोब गोजोननाय मोनदों, रंजाखांनाय मोनदों जे नोंथांमोननि बेबायदि अनसायनाय, नोंथांमोननि बेबायदि सहाय होनाय, नोंथांमोननि सुबुरुन होनायनि गेजेरजोंनो दिनै बे बेसेबांबा गोलाव 56 बोसोर बे बोसोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आगान होफैनो मोनदों। जेफोर दा बे समाव आंजों दङ जोंनि बिश्वनाथ जिल्ला कमिटि एबसुनि गोदानै गायसनजानाय नेहाथारि मामाय रनसाय खुंगुर मुसाहारि। दा मामायनाव आं बेखौनो सोंनो नागिरदों जे दिनैनि बे 56थि एबसुनि जोनोम साना जोंनि थाखाय मोनसे स्पेसियेल डे बा स्पेसियेल सान होननानै जोङो साननानै लादों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि माखासे आसा आरो आकांक्षाफोर दंमोन, बेफोरो बावैसो सिगां समाव जाफुंनाय बायदि मोननानै बेखौ जों मोनसे स्पेसियेल साननानै लाबाय। दायो दिनैनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै मामाया रायजोफोरखौ मा खावलायनो सानदों? गिबियावनो आंनिनो आमाय फुंजा मुसाहारि अफिसियेल इउटुब चेनेलनि नायगिरि एबा साबस्क्राइबार साफ्रोमनिसिमबो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि गायसननाय सान, बे साननि गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो बावहरग्रोदों। थारैनो दिनैनि साना जोंनि लागै मोनसे जारिमिनारि सान होननानै बुंनांगोन। मानो होनब्ला 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि दिनैनि सानावनो मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी मानगोनां आफादगिरि, लोगोसे गाहाय नेहाथारि खंखेश्वर नार्जारी बिथांमोननि रुंसारि सारमोननि जि ट्राइबेल रेस्ट हाउसआव दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि हिसाबै बिथांमोनहानो बर' माहारिनि थामोनथा रैखाथि आरो जौगानायनि थाखाय बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि मोनसे थांखिजों जि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बिजन, बे बिजनखौ लानानै बिथांमोना गायसनदों। बेनिखायनो बे रुंसारि जानाय मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोननिसिम अरायसम जों सिबिलांगोन आरो बिथांमोननि बोरा अरायसम जोंनियाव दं होननानै जों फोथायो। मानो होनब्ला दिनैनि सानाव जि जों गफुरबासि हिसाबै एबा बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि थागिबि हिसाबै जोंनि जि गोबाव समनि मोनसे सिमांमोन जे जोंबो सनानि रायजो बड'लेण्डआव थानायनि मोनसे सिमां, जाय सिमांखौ लानानैनो जोंनि ओनसोलनिफ्राय 534 मुंख्लंफोरा जिउ बावबाय। बिथांमोननि जिउ बावनायखौ जोङो माब्लाबाबो जों बावनानै थाङा आरो बिथांमोननि जिउ बावनाया जोंनि थाखाय ओरैनो थाङाखै होननानै जों सानो। मानो होनब्ला थांनाय 26 जानुवारि रिपाब्लिक डेआव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जि फोसावजाबाय जे गहपुरसिम बिटिआर सिमाया बारायबाय। दा बे खौरांखौ मोननानैनो जों गहपुरबासि हिसाबै एबा बेनि थागिबि हिसाबै जों इनायनो गोजोनदों आरो रंजादों आरो जों सिगाङावनो जों रंजानाय सिनस्रियै जों साबायखर बावदों। बिदिनो गोबां माने जोङो अमा सिथारनानै खाना जानानै जोङो बे बिटिआर सिमा बारायनायखौ जोङो बरायदों आरो दिनैबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि गायसनथाइ सानखौ दिनै बे बरफुख्रि सोनाब गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय बे बरफुख्रिनि बर' नेशनेल एकाडेमि बे फरायसालिनि नब्लाङाव दिनै जों मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोङो खुंफुंदों आरो जोङो बे हाबाफारियाव जोङो बाहागो लानायखौ जों मोननो हादों। एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर, बेबायदिनो पिपल्स जइन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बिनि दैदेनगिरिफोर, दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि गहपुर हालामनि मेलेमजिबि आरो फोरोंगिरि
आरो समाज सिबियारि बिथांमोनखौ जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ जों मोननानै जों इनायनो गोजोनदों आरो मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरखौ जों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों अरायसम जोङो खौसेयै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायाव बड'फानि जि सिमां बे सिमांखौ आबुं एबा मोगथां महराव मोननायाव जोङो जाहाथे बयबो खौसेयै जोङो मावलांगोन बेखौनो जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै जों खावलायगोन। गोजोन्थों मामाय। दा बे समाव रायजोफ्रा खोनाबाय, मामाया गोबां बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायलांबाय। दा नंगौ थारैनो जोङो थांनाय 22 जानुवारिनि उननिफ्राय खोब गोजोननाय आरो रंजानाय लागासिनो दङ जोंनि गहपुर बापसि रायजो राजाफ्रा। दा बेखौ गोजोननानैनो दिनैनि बे जोनोम सानाव गोबां रायजो राजाफ्रा सोरबा जानाय होदों, सोरबा बेबायदिनो गोबां माने गावनि गोसो खुसियै बयबो जोंनो रंजानायजों माने जोंनो दान होदों। दा बे दानखौ जों बोजबनानैनो दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंदों। दा गोजोननाय थाबाय रायजोफोर, गोजोन्थों। समाव नै 52थि आलारि बाथि सावनाय हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। लाइटआ एसे खम, एसे मोले मोले नुबाय। बे हाबाफारियावनो बाहागो दसे लानो उनाव हानाय आलारि बाथिखौ फोजोंनाय जागोन। आइजो अनसाय आफाद सनितपुर जिल्लानि बारग' आफादगिरि मुस्रिमा निजोरा बसुमतारी सार, लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे आलारि बाथि फोजोंनायाव बाहागो लागोन आं बयखौबो खावलायबाय। बयथिंबो लगायहैदो बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायदों। बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो जेन